बिमा फिसा गासिबो बे बेसेबां दुखु दिनै बियो न'खराव रावबो गैया फिसा हिनजाव साब्रैल' दुखुनि खौरां आरो थारैनो दुखु नांथावमार नंमारगौ जाय बाथ्राखौ लानानै खन्थाइगिरिफोरा खन्थाइनि गेजेरजों फोरमायो मानसिनि जिउआ थारैनो थास' बिलाइनि देंफोरबादिल' देंखोगिरिफोरा जेरै देंखोनि गेजेरजों मिलौदो मेथाइ खननानै फोरमायो मानसिनि जिउआ बारफुनाय बिबारफोर बायदिल' माब्ला जलदब सिरिलाङो बेखौ रावबो मिथिया अदेबानि थांनाय हराव सानै आबादारिफोरा गावबागावनि हानानै दोननाय माइखौ मैदेरनिफ्राय बासायनो माइ दुब्लियाव उन्दुना माइ नेहैदोंमोन नाथाय उन्दुफुबाय थानाय समावनो फुंबिलिनि 2 रिंगा समाव सानै आबादारिफोरखौ गाग्लोबनानै गालाङो फसन नार्जारी मुंनि सासे आबादारिया जायगायावनो जिउ गोमायो बिथाङा 36 बैसोनि 4 फिसानि बिफामोन दुखुनांथावा बेसोदि आबाद मावनानै न'खर खुंग्रा रुंसारि फसन नार्जारीया हरखाबै फरायफुबाय थानाय 4 फिसाफोरखौ आरो गावनि आंगो अनजालि बिसिखौ गोसो गैयाब्लाबो मैदेरनि गाग्लोबनायाव अबथिरायै अरायनि थाखाय बे बुहुमनिफ्राय बिदाय लानांगौ गुबुन फारसेयै सैथो नार्जारीया गाज्रियै जोखोम जानायलाय बिथांखौ काजलगाव सोरखारि जोहोलाव सोमला देहा फाहामसालियाव थिसननाय जायो होनना खौरां मोननाय जायो बे दुखुनांथाव जाथाया जादों चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय सान्तिपुरनि 2 नं कुसुं दैसा गामियाव बेबायदि मैदेरनि गाग्लोबनाय जाथायनि जाउनाव बोसोरफ्रोमबो 2 नं कुसुं दैसानि रायजो राजाफोरा हाग्रानि मैदेरजों दावहा नांबाय थानांगौ गोनां जायो दा मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा थांनाय बा मैया शुक्रबार 24 तारिख मोनानि 2 रिंगासो समाव जोंनि बे 2 नं कुसुं दैसा गामिनि मुस्रि फसन नार्जारी बिफाया अबिनाश नार्जारी दा बे अबिनाश नार्जारी बियादैया बे कुसुं दैसा गामिनिनो सासे थागिबि आबादारि दा बिथाङा बेबायदि आबाद मावनानैनो गोदोनिफ्रायनो बिमा बिफाया जेरखम बिनो एसे सै सम्पति हा होलांदों दा बे हायावनो बिथाङा माइ आबाद मावनानै गावनि जिउखौ फोथांलांगासिनो दङ आरो बिहा साब्रै फिसा हिन्जाव दङ दा बिहा फिसा हौवा गैया दा सासे देरसिना कलेजाव फरायगासिनो दङ दा बिथांनि न'खरा जोबोद दुखुथिया जोबोद गरिब दा बिथाङा बिदिनो माइ आबाद मावनानैनो गावनि फिसा साब्रैखौ फोरोंबोगासिनो फेदेरबोगासिनो दंमोन गावनि गोहो आरो बोलोजों नाजानायजों बिथाङा गावनि जिउखौ खुंगासिनो दङमोन दा बिनि सायाव आं बारा गोलाव बुंनो सानाखै जाहाथे बिथाङा दिनै फरेस्टनि बा हाग्रानि मैदेरा आबाद थिलियाव फैनानै माइ जाफैबाय थानायखौ नेनाय समाव दिनै फैनायखौ होबथानो थांनायाव दिनै बिथांखौ जाय बिथाङा रुंसारि जालांदों बिथांखौ दिनै मैदेरा आक्रमन खालामनानै गालांदों दा बिनिखायनो आङो दिनैनि बे बड'लेण्ड बुब्लिनि रादाबनि गेजेरजों आङो बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ खावलायहरनाय जायो जे बिथाङा थैनायनि बिनिमयाव जाहाथे बे दुखिया न'खरनि थाखाय अनसुंथाइफोरखौ हरो आं दा बेखिनिखौ खावलायनाय थाबाय दा जोबनायाव खुथारै खावलायबावनाय जायो आरो बेखौनो जाहाथे बिथांनि गथ' गथाय फरायनाय आरो इयुन जिल्लाया जाहाथे मोजां जालाङो दा सरकारा बिथांनि सायाव नायथारनांगोन आरो अनसुंथाइखौ हरथारनांगोन आं दा बेखिनिखौ खावलायहरनाय जायो बेसेबांसो बैसोनि जागौमोन जाय रुंसारि जाबाय दा बिथाङा 36 बोसोरनि जाबायमोन बे गामियाव रायजो जानानै नोंथांमोना बेसेबां जाखांबाय बे गामियाव जोङो 1974 निफ्रायनो जोंनि आबै आबौमोना संसार जाबोदों दा बेवहाय जोङो सरकारनि आसाम सरकारनि फरेस्ट राइट एक्ट 2 खान्थिजों जोङो थांनाय
2019आव जोंनि बे हाया जुरिब जादों एफआरसि हिसाबै जोङो एफआरसि हिसाबै जों खाजोनाबो होगासिनो सरकारनि फरेस्ट सरकाराव दा बेखिनि आङो दा बे नोंथांमोननि गामियावहाय ओरैनो 2 नाम्बार खुसुंदैसा हिसाबै न'खर बेसेसो मानसिफ्रा रायजो जागोन नामा? ओरैनो जोंनि बे खुसुंदैसा हिसाबै 1 नम्बर 2 नम्बर दा बे गामिया 2 नम्बर दा बे गामियाव गासै 90नि एबाब दङ आरोखि। जों खोनानो मोन्दों बेबायदि जिथु मैदेरनि हुदुर खालामनाय बा आक्रमण खालामनाया बे गामियाव सोलिबाय थादों सानफा एफा बे हिसाबै फरेस्ट डिपार्टमेन्टखौ मा खावलायगोन बेखौ हमथानो थाखाय? दा बेखौनो खावलायनो लुबैदों फरेस्ट हिसाबै आरो जोंहा बिटिआरनि एमआ दिनै 14 नं चिरां दुवारनि हिसाबै बिटिआरनि सासे फरेस्टनि एम जा रन्जित बसुमतारी सार दा बिथाङाबो जे फरेस्टनि सासे मिनिस्टार हिसाबै फरेस्टनि जिहेतु माने जिब जुनारा दिनै गामियारियाव फैनानै माने अयथासार खालामफैयो दा बिनि थाखाय माबा मोनसे होबथानायनि थाखाय माने प्रटेकसनखौ होयो आं दा बेखिनिखौ साननैसिमबो गुरै खावलायहरनाय जाहैबाय। जाय बिथाङा रुंसारि जालांबाय बे बिथांनि मुङा जाहैबाय प्रसन नार्जारि, बिफाया जाहैबाय अबिनाश नार्जारि, गामिया 9 नं खुसुंदैसा, पस्ट अफिस सान्तिपुर। दा खोब दुखु गोनां मानोना बिथाङा गोदोनिफ्रायनो सासे कृषकदार आरो आबाद मावनानै जाग्रा मानसि, सानफ्रामबोनि जिउखौ आबादजोंनो दैथायहरो। दा दैज्लांसे बिथाङा मावै दाङै नैबे माइखौहाय बिथाङा थिखांनो नागिरदोंमोन। दा माइ थिखांनाय सम, दा माइ थिखांफुनाय थानाय सम, बे हाबाय थानाय समावनो गावनि आबादखौ हाग्रानि मैदेरा सानफ्रामबो फैनानै जाफैबाय थानायलाय बिथाङा डिउटि होबाय थादोंमोन। मोनायाव सानफ्रामबो बिदिनो डिउटि होबाय थानांगौ जाबाय। दा डिउटि होबाय थानाय समावनो हरखाबै माने उन्दुसनलांदोंमोन जानांगौ जोंनि मिथिनायाव। दा उन्दुसनलांनायाव उनाव सिरि मोननानै बिथाङा टर्च सेरदोंमोन, बे खोथाखौ जों मिथिदों। टर्च सेरनाय लोगो लोगो बिथांखौ आक्रमण खालामदों मैदेरा। दा बिथांजों लोगोसे सासे दंबावोमोन जाय सैथ' नार्जारि, बिथाङा सासे आघात जाना थाबाय। दा जाय बिथाङा डेथ जादों बे बिथाङा खोब दुखुनांथाव आरोखि, बेखौनो फोरमायो। लोगोसे नैबे गामिनि जानानै आं बेखौनो फोरमायनो लुगैयो जे सरकारनिसिमबो माबा मोनसे प्रटेकसनफोर होनो हायो नामा नैबे जेरै दा बिनि अनसुंथाइ दा माने सानफ्रामबो बिदिनो दिनैल' नङा, सिगाङावबो जोङो बिदिनो गामियाव हाबग्लुंजाबाय थादों, आबाद जाग्लुंजाबाय थादों। थ' बेनिखायनो न' बां जोंनाव सिफायलाङो, माइ दै जालाङो, बाख्रिफोरखौबो सिफायलाङो। बिनिफ्राय गासै माखासे आबाद थिलिफोरखौ नस्थ' खालामलाङो। थ' बेनिखायनो जोंनो माबा मोनसे जुदि प्रटेकसन होनो हायोबा जों खोब गोजोननाय मोनगौ, बेखौ आं सरकारनिसिम अनुरद खालामदों। लोगोसे नैबे न'खरा जोंहा सासे गथ' औवा गैया, फरायनाय मानसि दङ, खोब गोरिब। थ' बिनि सायावबो माबा मोनसे अनसुंथाइ होयोबा खोब गाहाम, बेखौ आङो अनुरद खालामो। ओरैनो 7 गथ'फ्रा माने थालांबाय आरोखि। बे आरो गासिबो लेखा फरायजोबो, न'खरफोरखौथ' नुबाय, खोब गोरिब। लोगोसे जाखिनि नैबे जोंनि ओनसोलाव जाफ्लेबाय थादों, जाहाथे बेखौ नायनानै एसेबाबो अनसुंथाइ होनो हायोबा मोजां आरो। बेनिखायनो आथिखालनि सोलिफु सोरखारनिसिम खावलायहरदों जे मोजाङै हाग्राखौ रैखा होनायजों लोगोसे गामि फारसे हाग्रानिफ्राय जिब जुनार ओंखारबोबाय थानायखौ होबथानो ओनसोलनि रायजो राजाफ्रा खावलायदों। लोगोसे अबथिरायै जिउ गोमानाय न'खरनो सोरखारनि अनसुंथाइ होनो खावलायो। गोजोन्थों।